लोगोफोर नै थाइगिर फिथाइया बे गोरलै खाजि जानाय मा जानायफ्राव गोरलैयाव साबसिन जायो नाथाय ओंख्रि जानाय बायदिसिना ओंख्रि जानायफ्राव गोरायानो साबसिन जायो आरो आसार बानायनायावबो बे माबाया गोरलैया साबसिन जायो। दा थाइगिरखौ गोबां रोखोमनि जानो हायो जेरै खाजिबो जायो ओंख्रिबो जायो आसारबो जायो। दा नोंथांमोनहा बेबायदिनो जाबानो जाबाय। नोंथांमोननि सिगाङाव आं जानो हायो ना हाया थाइगिर फिथाइखौ जानानै देखायनि लोगोफोर। गोखैबाबो जाबाय आं लोगोफोर। हेल' लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि बड' नेचारेल इउटुब चेनेलाव बरायग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोनजों सावरायनो आखायाव लादों थाइगिर फिथाइनि सोमोन्दै। थाइगिर फिथाइखौ जायोब्ला जों बेनिफ्राय मा गुन मोननो हायो आरो थाइगिर फिथाइखौ जायोब्ला जों मा बेमारनिफ्राय जों बारग'नो हायो, आं बेनि थाखाय नोंथांमोनजों सावरायगोन लोगोफोर। नोंथांमोनहा भिडिअखौ स्किप खालामलासिनो जोबजासिम नायबानो जाबाय। दानिया आरो नोंथांमोनहा आंनि चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना होदो। दानिया फैदो गुबै आयदायाव। जोंहा सेथियावनो दङ थाइगिरखौ फिथाइखौ जाबाय थायोब्ला जोङो ब्लाड प्रेसारनिफ्राय रैखा मोनो। ब्लाड प्रेसार होनोब्ला दानि जुगाव गोबां मानसिनावनो ब्लाड प्रेसारा जायो आरो ब्लाड प्रेसार जाबाथाय बेयो थाब गानो रोङा, जाबाय थायो, खम जायो आरो सिखाङो, खम जायो आरो सिखाङो जाबाय थायो। दा थाइगिरखौ जाबाय थायोब्ला जों बेफोरनिफ्रायबो जथेस्थ' रैखा मोननो हायो। आरो नैथियाव दङ जोंहा थाइगिर फिथाइनिफ्राय जोङो मोजाङैनो ए भिटामिन मोननो हायो आरो जोंनि मेगननि खम पावार जानाय, मेगन माननाय जानाय, मोदै गनाय, मेगनाव मैला हाबनानै थानाय आरो मेगनाव बिज्ला जानाय, बेफोर गासिबो जेंनानिफ्राय थाइगिर फिथाइखौ सम सम जाबाय थायोब्ला जों रैखा मोननो हायो। थामथियाव दङ जोंहा थाइगिर फिथाइनिफ्राय भिटामिन सि मोननो हायो। देहाफोरा गोख्रों जायो, लोगोसे गगा गुजुनायफोराबो थाइगिरखौ जाबाय थायोब्ला हामो आरो बिगुराव एफेक्ट जानायफोराबो थाइगिर फिथाइखौ जाबाय थायोब्ला हामो। 4 नाम्बाराव दं थाइगिरनिफ्राय जों मोजाङैनो बि भिटामिन मोननो हायो। देहाया गोख्रों थायो, लोगोसे जोंनि ब्रेनआबो मोजाङै थागोन आरो नार्भ सेलाबो मोजाङै थायो। 5थियाव दङ जोंहा आरो जों थाइगिरखौ जाबाय थायोब्ला आयरनबो मोननो हायो, लोगोसे जोंनि टक्सिनफोराबो, देहानि टक्सिनफोराबो लासैनो जोबस्रांलाङो। 5थियाव दङ जोंहा आरो जोंनि किडनि एफेक्ट जानायफोरखौबो जथेस्थ' हमथायो। थाइगिरा किडनिनि थाखाय मोनसे मोजां मुलि आरो लोगोसे लिभार आरो हार्टआबो थाइगिरखौ जाबाय थायोब्ला मोजाङैनो थायो। 7 नाम्बाराव दं जोंहा आरो थाइगिरा उदैनि बायदि रोखोम प्रब्लेमनि थाखाय जथेस्थ' मोजां मुलि लोगोफोर। 8थियाव दङ जोंहा लोगोसे थाइगिरखौ उनग्लिनानै खर' लोबोब्ला जोंनि खानाया सिल्कि जायो आरो जोंनि खर'आव कफि जानाय, डेन्ड्राफ जानाय, बेयो लासैनो जोबस्रांलाङो। बेबायदि बाहायनाया मणिपुरि कमिउनिटिनि गेजेराव बांसिन बाहायनाय नुनो मोनो आरो जोंबो बाहायबानो जाबाय, अब्लानो लासैनो खमायलांगोन। 9थियाव दङ जोंहा आरो थाइगिर फिथाइखौ गोबाङैनो आयुर्वेदिक मेडिसिनाव बाहायनाय नुनो मोनो। थाइगिरखौ जायोब्ला मोजाङैनो ओंखामबो जानो हायो, माने जोङो आदारखौ मोजाङैनो दोगोन खालामनो हायो, जोंहा हजम जायो। आरो नोंथांमोनहाबो मिथिखागौ थाइगिर ओंख्रि जायोब्ला ओंखामखौ थाब उखैयो, बेखौ मिथिखागौ जानांगौ। आरो थाइगिरा उदैनि हजमनि थाखाय बिराद मोजां मुलिखाबो। नोंथांमोनहा जा
आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव खोन्थादोंल'सो, नाथाय नोंथांमोनहा जुदि जायोब्ला नोंथांमोननिनो देहानि लाब जागोन। दिनैनि भिडिअ'आ एसेखिनिसै नोंथांमोनहा आंनि भिडिअ'खौ मोजां मोनदोंबा अन्नानै लाइक एन्ड शेयार खालामना होबानो जाबाय। गोजोन्थों।